खुलुमबाय रायजोफोर बयखौबो बरायबाय आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव। दिनैनि कन्टेन्टआ आदा प्रमदआ इलेक्शननि सिगां मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बिटिसिखौ सुइजारलेण्ड बादि खालामगोन होननानै। नाथाय दिनैनि दिनाव बिटिसिआ सुइजारलेण्ड बादि जादोंना जायाखै गाव बुंनायनि खोथाखौ नायग्रोदो आरो दिनैनि दिनाव मा जागासिनो दं बेखौ नोंथांमोना नायनानै लाजोबदो रायजोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना नायदो। 2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে। সুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ, মই ক'তো ফৰেনত যোৱা নাই, সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে ৰঙা গোলাপ কিবা গোলাপ দেখায়, আমি গোটেই বিটিআৰটো আমি ফুলনি কৰি দিম। তো সেইটো এটা আশা লৈছোঁ কি আমাৰ অঞ্চলটো আমি ভালকৈ সজাবৰ কাৰণে। গতিকে ৰাইজে আৰু আপোনালোক চবেই যদি মিলি সুইজারল্যান্ডआ जिजोब्बाय नै सेस सापागुरि नामा सेस लुंख्लें होजोब्बाय क'क्राझार सिटि होनो नामा बेखौ सुइजारलेण्ड गैला LM पश्चिम एंखोरबारि होननाय मोनसे गामियावहाय बेंटल लामाजों थांग्रा SSB गेम खाथियावहाय मोनसे सरकारि हा दङ 29 बिगा 34 बिगा बेहाय माने मोननै पार्टी जानानैहाय दङ आरो बे हाखौहाय मोनसेया जाहैबाय गोविंद सारनि सासे केडार ओमफ्राय बिसिनि नखरनि परियाल बिदा फंबाय ओमफ्राय मोनसे पार्टीया जाहैबाय MLA सारनि पार्टीया जाहैबाय MLA नि नखरनि सानै साथाम मानसि आं नामफोरखौ मिथिजोबला थारमाने बिसोरो आंखौहाय माने प्रपोजाल बानायनो थाखाय होदोंमोन प्रपोजाल बानायनो नागिरनायावहाय माने मोनसे पार्टिया आंनो एप्लिकेशन होनानैहाय आंखौ लिलांबाय फिल्डआव थांबाय आङो नायबाय नायखांनायनि उनाव आङो बिसिनि प्रपोजालखौहाय माबा एप्लिकेशनखौ एक्सेप्ट खालामबाय एप्लिकेशनखौ एक्सेप्ट खालामखांनायनि उनाव आं बिसिनो प्रपोजाल बानायनो थाखाय रेडि खालामबाय बे रेडि खालामनाय समावहाय MLA निफ्राय मोनसे पार्टी फैनानैहाय सानैसो बिसिनि दुथां माने मानसिफोर अनसुला होननाय सासे अनसुला बसुमतारी बियो माबायावहाय मावो बर' बाजारावहाय मोनसे माबायावहाय हस्पिटालाव मावो बियो ओमफ्राय बियो फैनानैहाय माने प्रपोजाल बानायनो थाखाय एप्लिकेशन होफैदोंमोन ओमफ्रायहाय दा बिसोर एप्लिकेशन होनायावहाय मोननै ग्रुप जानायावहाय मोनसे ग्रुपनिखौ आं बानायनायावहाय दा मोनसे ग्रुपआ माने MLA आ दा बे हाखौ होआ ओमफ्राय दा बे माबानि जाहोनावनो MLA सारा आंखौहाय बै माने मोनसे ग्रुपनि गोविंद सारनि बे केडार्सनि माबाखौहाय मा होनना बुङो प्रपोजाल बानायनायखौहाय बन्द खालामहरदों दा बे बन्द खालामनायावहाय आङो पेन्डिं खालामनानै दोनबायमोन ओमफ्राय दा पेन्डिं खालामनानै दोननायावहाय बेयो माने माइनाव होनना बुंनाया गोविंद सारनाव थांनानैहाय आंखौहाय खोन्थाहैदों दा गोविंद सारा आंखौहाय फन खालामबाय सार्केल अफिसार COखौबो फन खालामबाय ओमफ्राय फन खालामनायाव आं गोविंद सारखौ बुंहरदों माने सार बेखौथ' MLA आ बे प्रपोजालखौ बानायनो थाखाय बन्द खालामबाय आंथ' दा बेखौ बानायनो हानाय नंला दा आं माबोरै बानायबावनो सार होननानै आं सारखौहाय अबजेक्सन खालामदोंमोन ओमफ्राय सारा बियो सासे एफा गोबाव बर' जाथिनि संग्राम खालामबोनाय मानसि बिनि प्रपोजालखौहाय नोङो दोननो मोना बानायनानै हरनांगौ होननानै गोविंद सारा आंखौ बुंहरबाय दा बे खेथ्रआव आंखौ प्रेसार हरनायनि थाखाय आं उफाय गैया गोविंद सारनि माबाखौ लानानैहाय आङो माने प्रपोजालखौ बानायनांगौ गोनां जाबाय ओमफ्राय गोविंद सारा बुंबाय कि मा बानायना हरनांगौ COखौबो बुंहरबाय आं फिल्डआव दंमोन फिल्डआव दंनाय समाव गोविंद सारा बुंनायखाय आङो प्रपोजालखौ बानायनानै माने बे मानसिफोरनो जाय एप्लिकेन्ट होदों माइनाव बिसिनि आखायाव आं गथायनानै होबाय दा गथायनानै होनायावहाय कम्पिउटाराव बिसोरो आपल'ड खालामखांनायनि उनावहाय ओमफ्रायहाय बिसोरो मा होनना बुङो MLA आ बोरै खबर मोनखो बै माखासे PA नि दारै सारमोनजों जगाजग खालामनायावहाय दा बेयो MLA आ एकदम खबर मोननानै फैनानै सार्केल अफिसारनि माने रुमावनो आंखौहाय दरजा बोखावनानै हाबनानैहाय दरजा मारि होनानै आंखौहाय बुदों आरोखि सियारजोंहाय खेबबासो आंखौ सियार गंब्रै ना गंबा थिखांदों ओमफ्रायहाय लास्टआवहाय सियारजोंहाय लास्टनि सियारा नै आंखौबो उदैयाव सौदों नै दाबो सानानै दं एसे ओमफ्राय नैबे गोदनाजोंहाय आंखौहाय सौदों ओमफ्राय नैबे खर'आव सौदों ओमफ्राय नैबे मोखाङावहाय आंखौ नै माने सौदों आरो दा दाग जानानै दङ Platform number 3 অনুগ্রহ করি মন করি ট্রেন নাম্বার 15613 আপ গুয়াহাটি
बाक्सानि बागानफोरा जौगानायनि लंथं नुथाय सोरलां बोरलां लामाजों अलखदै हान्थिनांगौ जादों रायजोफोरा कदमतलानिफ्राय धुपुलिया जानानै बागानफोरा फोनांजाबनाय लामानि सोरलां बोरलां थासारि नुनो मोन्दों। बाक्सानि बागानफोराव जौगानायनि लंथं नुथाय सोरलां बोरलां पिडब्लिउडि लामाजों थांलाय फैलाय खालामनो गोनां जादों जायगानि रायजोफोरा। बाक्सानि फरायसालिफोराव गैया लोंनाय दैनि आंखालाव फरायसाफोरा जानांदों जालाखार। बाक्सायाव लोंनाय दैनि आंखाल नुनो मोन्दों फरायसालिफोराव आरो उन्दै उन्दै फरायसाफोरखौ लोंनाय दैनि थाखाय जालाखार खालामनाय नुनो मोन्दों। फारसेथिं खौरां बिजोङाव रादाब फोसावनायनि उनाव जोबथारनायाव बिफानारि खुंथाया ओनसोलाव बरिं खालामनायनि गेजेरजों लोंनाय दैनि राहा खालामनाय नुनो मोन्दों आरो थरथिंसे गोग्गो लोंनाय दैनि आंखालाव दैखरनि एबा दंग'नि दै लोंनानै जिउ खुंनो गोनां जादोंमोन ओनसोलनि रायजोफोरा। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सीमानि भांग्रिकुसि ओनसोलनि फरायसालिफोराव प्रमोद बर' डाঙৰীয়া যি ধৰণেৰে মিছা কথা কৈ পেলাই আমাৰ সমাজৰ মাজত এটা পৰিৱেশ সৃষ্টি কৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰিছে, এইটো আচলতে বিৰাট দুৰ্ভাগ্যজনক।